हेलौ हेलौ जोंना एन हाउस ब्लगआ फैबाय आगै आंबो नावदादा अके थेंक इउ स' माच आं निलबियाव ओमफ्राय मस्ट वेलकाम आब' ओमफ्राय मा खालामदों दे खोन्थाहरदो गुड इभिनिं आरो ना गुड इभिनिं ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामदो दे आब' गुड इभिनिं आब'आ जों फ्रेन्डशिप गेजेराव नायदों आङो एक्टिभ इयर चेनेल सरि मडेला सोलायजोब्बाय आंना दे एक्टिभसो ना नै आब'नोजों आं अलरेडि फ्रेन्डशिपखौ खोन्थाखाबायना आं नो नै फ्रेन्डशिपखौ आंजों लाइक दान थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे आं भिडिअ आपल'ड खालामगासिनो आरोना ओंखायनो एसे नेटआ स्ल' जादों बेदर गैया खोन्थाला होनदों आरोना बेदर गैयाबाबो खोन्था दे जेबो नङा जोंहाबोसो बेदर गैयामोन दिनै ओमफ्राय दे खोन्था दे बहानिमोन आब' नोङो मा खोन्थानो लाजिलायनाय बेदर गैयाबानो साथाम कौन है मेरा एल्बम में प्लीज कमेंट करो गाइस कमेंट गाइस एवरीवन क'क्राझारनि वाव भेरि नाइस प्लेस बेनिफ्राय ओंख्रि खोन्थाला आरोना प्लीज कौन है कमेंट करो गाइस बबे बहानि आगैयानो आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरोना आङो सानजा रायजोनि साहा खोला सानजा सोनाब बेसे समायना सानजा रायजोनि आयु सानजा रायजोनि रिका आगैया हेलौ रिका मस्ट वेलकाम आंनि एलबिया मस्ट वेलकाम ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो दे ओमफ्राय सोरनोबा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय दै ब्लु गोनांनो टेनसन लानो नाङा दै मा खालामदों आरोना मा खालामनो नै जेबो खालामाखै मबाइल चार्ज होनानै एलबि होदों आङो थेंक इउ स' माच लाइभ बरायनायनि थाखाय थेंक इउ लाइभ बरायनायनि थाखाय थेंक इउ स' माच सोर बरायखो लाइक खालामदो लाइक खालामाखैबा जोंना रेखा सिस्टार ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो सोर दङ दस्त मा ओंख्रै जादों दिनैलाय होनदों ओंख्रिया जोंनिया माबामोन मा होनना बुंगोन बेखौ सजना आलु ओंख्रिमोन सजना आलु बिलाइ ओंख्रिमोन आरोना ओमफ्राय केरेला भाजामोन नोंसिनालाय मा ओंख्रिमोन दे सोर दं कमेन्ट खालामदो दस्त कौन है प्लिज कमेन्ट करो सोर दं दे कमेन्ट खालामदो अननानै नावदा ओं आलु फान्थाव दालि टमेट' अके आलु फान्थाव दालि टमेट' थिगानो गोथावानो ओमफ्राय
दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो माबाफोर सोंनो गोनां दंब्ला सोंलाबायदो माबाफोर रायलायनो गोनां दंबा रायलायलाबायदो मा सिरि जाजोबखो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट गाइस प्लिज support me like dan thank you so much like होनायनि थाखाय thank you so much ओमफ्राय रिका सिस्टार नों बहानिमोनलाय जोंना माबा थांबाय नामा आब' सासेया प्लिज कमेन्ट खालामदो गलापार गलापारा दुबनी अके थाङाखै दे नामदारना अके ओमफ्राय मा खबर दे खोन्थाहरदो मा खबर आब' हाउसवाइफ आब' मा खबर बेनिफ्राय जोंना रिका बसुमतारी मा खबर दासान्दि मा मावबाय दङ ओमफ्राय बोरै सोलिगासिनो जिन्दगीनि हाल साल कैसा चल रहा है कमेन्ट करो और नोंसोर सानैजों लोगो जालायनोब्ला कमेन्ट खालाम ब्लू नांगौबा खोन्था एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ और इसके बाद मोजां अके गुड मोजां भेरि नाइस मोजां जानांगौ गोसो गैयाब्लाबो होबाय आं नोंनि अननाय दानिया खालामबाय आंखौसो दावराव दावसि बावखुंग्रियाव फैया नामा दारना बावखुंग्रियाव थांनो बुहुत गोजान जायोना जोंना उदालगुरिनिफ्राय बुहुत गोजान ओमफ्राय थांनानै सोरहानाव थाहैनो बेयो मोनसे मेन प्रब्लेम ओंखायनो माबोरै थांनो आरोना थांनोथ' हायो जेबो नङा नाथाय उदालगुरिनिफ्राय जोंना बावखुंग्रिया बुहुत गोजान जायोना थांगोन थांनानै ओमफ्राय सोरनाव थाहैनो लोगो दङ गोजानावसो दङ लोगोफोराबो ओमफ्राय आरो लोगोफोराबो थांनानै जेनेबा लेंहरा गारा थांबाबो एसे बोरैबा जायो जेनेबा बैसागो बोथोर मालायनि न'आव थायलाबायनो एसे उसुबिदा मोनो आरोना आङो जाला लोंला माने खायसे जेनेबा डिस्टार्ब मोनोना आलासि फैबाथाय बैसागो बोथोराव ओंखायनो लेंहरबा बोरैबा मोनो आरो आं थांगोन देनां थांगोन आङो एबार थाङाबाबो देनां थांगोन ओरैबायदियाव थांगोन माने जेनेबा अफिसियेलि थांगोन आरोना ओमफ्राय जोंना रिचि कमेन्ट करो anyone can send a message please tell me ओमफ्राय दे नेक्स्ट अके नेक्स्ट 2025 ओइ 2025 नेक्स्ट 2025 आव धामाका एकदमबारे सुपार धामाका आरोना एकदम 2025 आव सुपार धामाका गिदिर केमेरा स्टेन्ड लालायना थांगोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव सोर दं कमेन्ट खालामदो दे साबा अनलि 5% 11 मिनिट रानिं हाउसवाइफ आब' नोंस्रा न'खराव साबसे दं फेमिलि सोर दं दे खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंना रिकायाव थांगो सोर दं फेमिलि न'खराव खोन्थाहरदो दे हेलौ थ'ब्ला नामदारना के जोंना बि अफिसियेल ब्रादार फैबाय मस्ट वेलकाम ब्रादार मस्ट वेलकाम आं बि अफिसियेल ब्रादार नोंनि एलबआव थांबाय थायो ओमफ्राय माबा फाग्ला बि अफिसियेला माबा माबिसो रायलायाबो मैयाना दाखालि थांदोंमोन आङो ओमफ्राय नेटआ नाङा दाखालि मोनायाव बेनिफ्राय जोंना रिकाया अ होनदों ओमफ्राय जोंना हाउसवाइफआ 5 दं आरोना सोर दङ ओमफ्राय जोंना बि अफिसियेल ब्रादार मा खालामबाय दङ एसे लागायहरदो बेनिफ्राय आइ आफा सिस्टार आं बाबारे भेरि नाइस फेमिलि
भेरि नाइस फेमिलि जोबोद मोजां भेरि नाइस फेमिलि स्किबार मा होनना बुंदों जोंना साबा दं आरो ना हाउस वाइफनाबो उन्दुलाङो लां एलबि होबानो रानदुलांला एलबि बानो हायेनासो हायेन ब्रादारा मा जाखोथाय माथो नुलानो हायेन ब्रादारा एलबि होनानै जि गर'दो साननै सानथाम मोनबाय आं हायेन ब्रादारनि एलबियाव थांबाथाय मोनायाव एलबियाव रायलायनो गर'लाङो फाग्लासो हारसिंनो ओमफ्राय लाइक खालामाखै लाइक खालामदो निउ फ्रेन्ड लोगो जादों नांदों नै जोंना ओमफ्राय जोंना एरिकाया नाहरबाय आरो ना बेसां हायो कमेन्ट खालाम बेसां हायो कमेन्ट खालाम इमाजिनफोरखौ एसे खम खालाम मानो होनबा इमाजिनफोरखौ बाराद्राय होबाथाय इमाजिनफोराव WT दानगासिनो दं आरो ना दस्त' दे लागायदो मा सिरि सिरि जाजोबखोब्रा बैसागो बोथोरावनो बिदि बाबोर जानो बैसागो बायगोरथोंसै बैसागो बायबोला आं नोंखौ लायखानोसै होननाय मेथाइ बोरोमलाय बेनिफ्राय सोर दं आरोना सोर दं कमेन्ट खालाम दे लोगोफोर सोर दङ कमेन्ट आंखौ आंखौ सोरबा लोगो खालामनो हागोन आगैमोन दानानै जोंना एन हाउस वाइफखौ सोरबा लोगो खालामनो हागोन लोगो खालामबा लोगो जालाय दे ओमफ्राय रिकाया मा होनना बुंदों अनदों के थेंक इउ स' माच भिडिअ आपल'ड कमप्लिट अके आङो भिडिअ आपल'डआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय गाबोन फुङाव आपल'ड खालामगोन आं भिडिअ दै गोदान लोगोफोर माबा कपिराइट फैगोन ना फैयाखै दै कपिराइट भिडिअसोमोनलै ओमफ्राय ब्लु हो दे नावदाना अके दासो बिनो रोंदों माथो खुजले पाय ना खुजले ना पाय दै दस्त' हेलौ हाथाय गोनांफ्रानो गैया माथो लान्दा ओंलै हाथाय गोनांफोरानो अबाव खारजोबखोथाय मा जागोन आंना लास्टावसो दामाखा जायो बे अफिसियेल दाना दहायबो फुङाव दामाखा जादों लास्टावसो हाथाय गोनांफोरनि आरोना दायो एसे गोदान नालाय दायो दामाखा जाथ'वा एसे माने दासो माने अरदावहांदो आरो ना माबाया धामाखाया दे होनबालाय नोंसोर कमेन्ट खालामा खोजिलि ना खुजिलि बुंखो थाय दाना खुजिलि बुंखो मिथियालै मा बुंखोथाय इमान कमेन्ट हरग्रा फैयो माथो नोंनाव दार इमान कमेन्ट हरग्रा फैयो माथो नोंनाव फैयोलै आंना बुहुदनो फैनायालाय ओमफ्राय मा जागोन दसेनो खारजोबो रिकाया बहानि होनदोंमोनलाय बावलायला माबानि संबाय सोर मा खुरु दं मा होनखो रिकाना माबा दंमोनलै बेवसाल हाथाय गोनां फेसआव फल' खालामदोंब्रा आंखो रिका फेसबुक इन्सटाग्रामफ्राव फल' खालाम रेखा आइ लाभ बा नै बिराद देन्जारलै बे अफिसियेला जिखुनु सिख्ला सासे नुबानो बारसाब सन्देरहैनो नागिरलाबायो ओमफ्राय सनजित आरो बिशाल नाम जादलै खम झामेला नोंसोरजों हाथाय दं नामा रेखा नोंना हाथाय दंना गैयाथाय इन्सटाग्राम गैया आंना दारा माबालाय गैया फेसबुकलाय गैया फेसबुक दङ फेसबुकआव फल' खालामनो हागोन आंखौ लोगोफोर आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखादों ओमफ्राय गैया आयु
नाम्बार हरदोब्रा रेखा नाम्बार जोंना आब'आ थांगोन थाङाखैथाय जाबबो लायो रावबो बारजाब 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 मोसाफ्लानानै नायाब्रा ओइ गुदुं गुदुं गरम गरम फिल्मखौ नाय नोंसोरो गुदुं गुदुं गरम गरम फिल्मखौ नायबाथाय एकदमबारे नोंसोर बिराद कमेडि गोरों जागोन आरो ना आंबो गुदुं गुदुं गरम गरम फिल्म नायनानैसो कमेडि मेन जादों साला फेग्रब ग्रबनो सिख्लाफोरजों बारजाब बारजाब मोसाफ्लानानै रायलायनाया फेस दङ दाना फेसबुक फल' खालाम दे आंखौ रेखा नाम्बार हरदो ओमफ्राय थाङाखै नामदारा नै जोंना ओइ बे अफिसियेल जे माबा मा होनना बुंगोन हाउस वाइफ आब'नाव सोंलाय हाथाय गोनांखौ ओमफ्राय सुरभिया बुंबाय प्लिज जयनिं मी देखो सुरभि आ गया जयनिं हो जाओ रिका सिस्टर जयनिं मी नाम दोनों बे अफिसियला मिनिबाय आरो ना रिका अनन देखो रिका के साथ जयनिं हो जाओ मोस्ट वेलकम रिका आपको मेरा एल्बम में स्वागत है रिका बोले सॉरी सुरभि प्लीज सॉरी सॉरी सुरभि आपको मोस्ट वेलकम मेरा एल्बम में स्वागत है और सुरभि लाइक कर दो और मेरा एल्बम में बात करो क्यों रो रहा है सुरभि रोना नहीं चाहिए खूबसूरत खूबसूरत लड़के लोग रोएगा ना तो अच्छा नहीं दिखता है आप लोग खूबसूरत खूबसूरत लड़के लोग रोएगा ना तो हम लोग तो क्या करेगा मतलब इतना आप लोग अच्छा अच्छा लड़के रोएगा तो और काला निगरू लड़के लोग क्या करेगा इतना अच्छा लड़के लोग तो ये रो रहा है इसके बाद लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए और प्लीज़ मेरा एलबी में कौन कौन है 4 बंदा कमेंट करते रहो जाए जो भी हो साइकिल चले ना चले पेडल मारते रहो दोस्तों बे अफिसियेलाव बाव थाङो जोंना हाथाय गोनां नागिरहैबाय नामालाय रिका के साथ हाय रिका रिका देखो सुरभि के साथ थोड़ा जाओ जोंना हाउस वाइफ आब' बहा थांखो एन हाउस वाइफ आब' साब खालामबाय नोंखौबो खालामदो दे नामदो आरोना इसके बाद बे अफिसियेला मा होनखो आं सो सोङालै आरोना ओमफ्राय जोंना क्या सुरभि नामदो आरोना हिन्जाव नांगौमोनलै आंनो आरोना हिन्जाव नांगौमोननो जोंना बि अफिसियेलफ्रा दानो खालामगोन आगै होनदों आरोना खालामगोन ओइ माबा आब' हाउस वाइफ अननानै जोंहा बै फिसाय मोजोनखौ होना दे फिसाय मोजोनखौ होयोब्ला माने WT दानो आरोना हायोबा गिदिर मोजोनखौ हो आरो हायाबाथ' इमोजोनखौनो होसारना हिसाबाव माबा WT दानो आरोना गाज्रि मोना दे गाज्रि मोनो ओमफ्राय जोंना हाउस वाइफ आब'जों लोगो जा हाउस वाइफ आब'जों लोगो जा आं हाउस वाइफ आब'नो ब्लु नानो र' ब्लु र' सरि हाउस सरि नङा हाउस लुबाय दे आङो हाउस वाइफनो दानलायलायनाङा कमेन्ट दाननाङा कमेन्ट दानबाथाय आरो बारासिन WT दानो कमेन्टआ जुदि मिस्टेक जाबाबो जेबो नङा आरोना आं जेबो मोना जेबो मोना आरोना जानला मानला कमेन्ट हर जेबो नङा आरोना न' प्रब्लेम आरोना लोगो खालामदो थांदोंमोन आं दाना अके जयनिं अजाव सुरभि किसार अके होनना बुंदों बेनिफ्राय निउ फ्रेन्ड लोगो जादो होनदों सरि होनना जेबो नङा सरि बुंलाय अके लोगो सरि माने जेबो आरोना सरि बुंलायलायनाय जेबो नङा बेनिफ्राय जोंना बे अफिसियेला मा होनखो दानालै गरसे एबा सोर बुंनाय दानो आं बहुत आन्दाज लाबाय आरोना बेनिफ्राय सुरभि कमेन्ट करो कमेन्ट इमेजिन मत दो कमेन्ट गाइस ओमफ्राय नो प्रब्लेम लायनो थगायबाय या होनदों आरोना मा रोंजोबखायो आगै होनदों अके अन बकरा दे रहा रे सुरभि बकरा काटा है क्या बकरा मैं भी बकरा खाता रे वाई प्लीज ज्वाइनिंग हो जाओ देखो सुरभि आप ज्वाइनिंग हो जाओ आपको जरूर कमेंट देगा ये देखा थांबाय खोमा ज्वाइनिंग हो जाओ
कमेंट करो, कमेंट गाइस, कमेंट कमेंट ओनली कमेंट, कमेंट कमेंट ओनली कमेंट गाइस, प्लीज प्लीज प्लीज। बा इंग्लिश लायबावो, सरि लायबावोसो ना। बा फाग्ला बे इंग्लिश माबा सरि होननाया जाद जादलै नोंजोंबो खम फाग्ला नोंबो। सुरभि साबधान बैक कर दो, देखो सुरभि आपको रिका ने साहब क्या है, रिका को बैक कर दो। हेलो सुरभि पटेल जॉइनिंग मी, बा गावबो हेलौ होननो रोंलायलायथारबाथाय बे अफिसियेल नोंबो। रेखा सिस्टर आपने वीडियो वॉच क्या नाम डालना। बेनिफ्राय कमेंट कमेंट क्या है एन हाउस वेब ने हम लोग का रायलायबाय थाग्राखाय हेलौखौ माखासथ' थाबाय। हरसिं गरमनो रायलायबाय थाग्रा आरोना हेलौखौ माखासे थाबाय, जाद जादलै। फुल वॉच के साथ करना प्लीज, ऑन होता है बोल रहा है, देखो फुल वॉच के साथ करो। 2 मिनट फुल वॉच नहीं होने से भी 2 मिनट 2 मिनट करके 2 मिनट वीडियो रनिंग करके सब कर दो। और इसके बाद में मतलब टाइम मिलने से वीडियो रनिंग करके दो, आने होगा। इसके बाद कमेंट करो गाइस प्लीज मेरा लोग। इसके बाद माना बुंगोन या सुरभि और बाद में कर दूंगा बोल रहा है। सुरभि प्लीज बैक कर दो हम लोग का रेखा और एन हाउस वाइफ दीदी को बैक। 2 मिनट 2 मिनट वीडियो रनिंग करके बैक कर दो। 3 मिनट सिस्टर बोल रहा, प्लीज बोल रहा है। टेंशन नहीं है, आप भी कर दो। इसके बाद भी ऑफिशियल बेनिफ्राय लोगो जानो होन होब्रा आंखौबो होनला। देखो बी ऑफिशियल के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों। बी ऑफिशियल भी बहुत अच्छा लड़का है, रोज नहाता है दोस्तों। ऑफिशियल के साथ भी फ्रेंड हो जाओ। सुरभि ओके बोल रहा है। साइली ने लाइक डन, थैंक यू सो मच साइली जी लाइक देने के लिए। रिका सिस्टर मैं आपको 2 ID से करूंगी बोल रहा है। रिका सिस्टर आपको 2 ID से सुरभि ने सब करेगा। बी ऑफिशियल दोनदुलुआ मा बायदि जाना दं मा फैलाय थालिर दंफां ग्रुप माय हाना होद फाग्ला। बी ऑफिशियल जाथारलै नोंबो। थैंक यू। मुझे 2 ID 2 ID से करूंगा बोल रहा है दोस्तों। प्लीज हेलो हेलो साइली कमेंट कमेंट जोनी हो जा बी ऑफिशियल के साथ रोज ना आता है। बी ऑफिशियल बहुत अच्छा लड़का है। बी ऑफिशियल बहुत अच्छा खूबसूरत भी है। और बी ऑफिशियल तेंतुला भी है दोस्तों। सनजित सिख्लाफोरना हिन्जावफोर बांदों। सिख्लाफोर माने जेनेबा हाबा जायैखौ सिख्लाफोर बुंबाय, ओमफ्राय जाय हाबा जाखांबाय बेखौ हिन्जावफोर होनना बुंबाय। बेनिफ्राय कमेन्ट गाइस कौन कौन है। बी
बिका बिका सिस्टार रिका सिस्टर साबधान 213 डन। रिका सिस्टर आप है कि नहीं है? देखो रिका सिस्टर ओके सिस्टर बोला ओके सावधान क्या है। इसके बाद कमेंट करो दोस्तों कौन कौन है, प्लीज बात करो, मेरे से बात करो। आप लोग का क्या क्या क्वेश्चन है, क्या क्या हो रहा है, चलो मेरे से बात करो। आप लोग का चैनल कैसा चल रहा है और आप लोग किस तरह से वीडियो बना रहा है और किस तरीके से आप लोग का वीडियो ग्रो हो रहा है। चलो मेरे साथ बात करो दोस्तों। मैं भी थोड़ा सा मतलब शेयर करो, मेरा आप लोग मुझे भी शेयर करो, मैं भी आप लोग को शेयर करेगा, तो ऐसा होने से हम लोग का बॉन्डिंग अच्छा चलेगा। इसलिए दोस्तों नली दोस्तों दोस्तों कमेंट कमेंट hello hello testing testing hello my testing जोंना नै रेखाया मिनिलाबायबायलै मा जालाबायथाय बिअफसेल अ बिअफसेल रेखाया मिनिलाबायबाय माथो। रिका फल' खालामदोब्रा फेसबुकआव। बेनिफ्राय रिका नोंखौ मिनिदों आरोना, रिका नोंखौ मिनिदों नोंखौ मिनिदों। सुरभि सिस्टार मेरी एलबी में भी आना प्लीज नाम डारना। सुरभि सिस्टर हाउस की एलबी में भी आना है। इसके बाद जब आयंगी जबांगी जबांगी होनदों सोर मिनिदों नामदारना मिथियालै। साइली ने अन अन थैंक यू सो मच साइली। साइली किस किस फ्रेंड नहीं है बोलो, फ्रेंड करो। हेलो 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 टी टाइम जाबाय आगै आंना आदाराव के टी टाइम आरने टीयानि बेमार मिथिबायना। नै आं नोंसोर मोनसे खोन्थानो मानसिफोरा बुङो ना साहा लोंबाथाय साया जोबोद गाज्रि मोनसे बेमार मिथिबाय। सायाना सायाबो मोनसे जोबोद गाज्रि बेमार आरोना। माबोरै बेमार होनना बुंब्ला जाय मानसिया साहाखौ लोङो, जाय मानसिया साहा मोनलोङाना बियो खर' साग्रा जायो। सायाबो मोनसे बेमारसो आरोना। ओंखायनो माने मानसिफोरा बुङो ना आंहा दिनै साहा मोनलोङाखै आंहा खर' सादों होनना बुङो ना, बिनि मेन रिजोना जाबाय सायाबो मोनसे बेमार। जाय बुस्थुखौ माने साहाखौ जों साहाखौ इउस खालामबाय थायोना, इयो सानसे साहा मोनलोङाबानो खर' सानाय माबा आखाइ सानाय होनना खोन्थायो आरोना इदि। ओंखायनो सायाबो मोनसे बेमार आरोना। ओमफ्राय ओके हाउस जॉइनिंग मी बोल रहा, हाउस वाइफ जॉइनिंग हो जाओ। देखो साइली के साथ साइली आप जॉइनिंग हो जाओ।
डिउटियाव थांनोसै दारा डिउटियाव थांसै मा डिउटि मावोब्रा हाउस वाइफआलाय डिउटियाव थांसै दारा मा डिउटि मावो गुड इभिनिं सन्जीव गुड इभिनिं ओके साइली बोल रहा है हम लोग का नाइक नायक आ गया हेलो हेलो नायक बोल रहा है और अनन अनन बि अफिसियेल फाग्ला खारबाय नामाब्रा बि अफिसियेल फाग्ला खारबाय नामा सासे सानै साथाम साब्रै साबा बि अफिसियेल खारबाय दां सुवादा थैंक यू हाउस वाइफ बोल रहा है न'नि खामानि ओके न'नि खामानि ओके ओके थैंक यू सो मच मोस्ट वेलकम दिंगा ब्रादार मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी में स्वागत है नोंथांखौ आंनि जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय अनन थैंक यू गुड इभिनिं एस नाइक गुड इभिनिं दिंगा ब्रदर अनन थैंक यू मोस्ट वेलकम मेरा एलबी में आप सभी को मोस्ट वेलकम ऑन लो ओके कमेंट गाइस बेस्ट नावदार ओके माबा दिंगा ब्रदर आं दहाय नोंनि एलबीआव थांदोंमोन ओमफ्राय माबा बिराद गिदिर मिसिं गाबलाबायनाय खोनाबाय थादों माथो आङो ग्रुं ग्रां माबा माबि दावराव मिसिं गाबबाय थानाय खोनाबाय थादों आरो ना इसके बाद बुङो मानसिखौ बुङो आरो ना माबायदि मानसिखौ बुङो नोंसो मिथिगोन कौन है प्लीज कमेंट कर दो और बताओ एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ जो नाव भी आ गया नाव के साथ फ्रेंड हो जाओ सहेली और कौन है नाव के साथ फ्रेंड हो जाओ खाना खाया संजय बोल रहा मैं खाना खा लिया और आप बताओ ओ नावदार ना ओके ओमफ्राय बुंदो रेखा मा खबर और आप बताओ सहेली खाना खाया कि नहीं खाया हमको हमी से चुरा लो दिल में कहीं तो छुपा लो आंना फेसबुकआव बोराया थाबायहैयो आंना फेसबुकआव बोराया थाबायहैयोलै नुब्ला दिगदार जागोन दा हाबा जागोन नाब्रा बोरायलायलाय बोराय दंलायलाय होमबा मोजां दों जल्दी कमेंट पढ़ो मोरा संजुला कमेंट आया नहीं किधर पड़ेगा नोआव फ्रेंड मतलब नाव अरे काय मिनिबाय आरो ना बोराय दंलायलाय होमबा बोराय हाबा जानोसै नाब्रा मानसिलाय बोरैबा स्टेजफोराव नायनो कौन सा सब्जी से खाया संजीव बोले सब्जी को हिंदी में क्या बोलता है मालूम नहीं फिर भी मैं बोलता हूँ आलू है और आलू के पास सजना है आलू सजना सब्जी है केरला है ना केरला भाजी है और आप लोग का बताओ इसके बाद किधर गया रिका नहीं खाया क्यों नहीं खाया क्यों क्या हो गया देखो खाना तो बहुत जरूरी है खाना तो खाना पड़ता है मैं बुखार होने से भी ना मैं खाना खाता है क्योंकि खाना ऐसा चीज है मतलब खाना को खाना चाहिए नहीं तो हिंदी में क्या बोलता है मालूम नहीं लेकिन बोरो में बोलता है आमरिफार हो जाता है कभी कभी देखो ऐसा होता है कि रात में तो खाना खा के ही सोना चाहिए क्योंकि ऐसा होता है कि रात की 12 बजे 2 बजे में इतना भूख लगता है मतलब भूख लगने से मतलब इंसान मर जाता है इसलिए इसको कहता है हम लोग का भाषा में आमरिफार नांगना है
तो इसलिए मतलब रोज मतलब नाइट में भी खाना खा के ही सोना सोना चाहिए, दिन में भी खाना तो खाना ज़रूरी है, क्योंकि हम लोग का शरीर है ना, शरीर सबसे ज़्यादा कार्बोहाइड्रेट मतलब हम लोग का राइस में सबसे ज़्यादा कार्बोहाइड्रेट मिलता है ना, कार्बोहाइड्रेट ही चाहिए सबसे ज़्यादा हम लोग को, इंसान को। और बाकी सब तो प्रोटीन प्रोटीन वगैरह तो अलग दौर है, प्रोटीन वगैरह तो सब्जी में मिलता है, लेकिन खाना में कार्बोहाइड्रेट मिलता है, इसलिए खाना खाना ज़रूरी है मतलब मेरा हिसाब से। लेकिन आप लोग क्या मानते हैं मुझे मालूम नहीं है। हम अकेला होना जाएगी बोल रहा है, हम अकेला हो जाएगी बोल रहे, क्यों अकेला हो जाएगा? हम अकेला होना जाएगी बोलो, क्यों क्या हो गया बोलो? दिनै लाइक लो दे ब्रो, आं बिजि। ओके ओके, थैंक यू सो मच 11 केजी लाइक डाउन होनायनि थाखाय थैंक यू सो मच। नेपाल हम लोग का साइले ने बोला ओ अच्छा बोल रहा हाँ। ओ जी रागा खराखा आंना बोरै है एक दरम हम जारला जाबायना होमबाथ'। हाब तर' रागा खराबाथ' देनजार जागोनलै। ओमफ्राय बे जयनिं सुमित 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 बिजी है बोल रहा है, सुमित काम कर रहा है। सुमित ओनली लाइक देने के लिए आया है मेरा एल्बम में अभी। मन नहीं, ये संजय बोल रहा है हारे मनो नोंनिसिम खाना चाहिए। बे सुमितआ नागिरसो फैदों बे नोंलै, रेखा गुलु गुलु फैनो ना। कौन है प्लीज कमेंट करो। क्या बोला? मैं ठीक हूँ संजीत, चिंता चिंता मत करो। ओके ओके, थैंक यू सो मच। ठीक होना चाहिए। सुमित नामिनी बेरना रोलै रेखा नों नामदारना के दिनजार जाजोबालै लाइक होनो फैयाखै, नों नामदारना लाइक होनो फैयाखैलै इयो। सुमित ब्रादार नोंनोबो ब्लू होना होबायलां जिखुनु दसेबाबो नै माबाखौ के साथ फ्रेंड हो जाओ सुमित ब्रदर, साहिली के साथ फ्रेंड होके एक दो तो बार जाएगा आपका। ओ संजीव ब्रो नामोलै जारलै ने जोंसो ओइ बोरमा साइथिं टाउन टाउन आगारग्रा बोरमाया, बोरमा साराना बेबायदि जाबायलै जोंसो। मा कमेडि होनांगौ नामा लोगोफोर? कमेडि होनांगौ बुंबानो जाबाय। खायसे खायसे गाज्रि मोनो ना, बेखौनो कमेडि होनो नागिरा आङो। गाज्रि मोनाबा कमेडि होगोन, टेनसन लानाङा। अनलि फर इन्टारटेनमेन्ट आरो ना, खारजोब्बाय मानसिफोरा। अन थैंक यू सो मच। साइडली अन रहने के लिए थैंक यू सो मच। रिक्का खारबाय नामा? नै रिक्काया मिनिबाय आरो ना। कमेंट करो गाइस, कमेंट कमेंट कमेंट। साइली क्या हो गया? साइली कमेंट करो, कुछ बात करो। मतलब चुपचाप होने से ना दिल अच्छा नहीं लगता। कितना बात करेगा ना, कितना हंसी मजाक करेगा ना, इतना अच्छा फ्रेश होता है दिल, शरीर भी इतना अच्छा फ्रेश होता है। आं माने एसे डेन्जारा मानसिया, डक्टरनि बाप डक्टर आङो। डक्टर फरायफ्रामनायमोन ना आङो, माने फैसा गैयिनि थाखायसो डक्टर फरायासै ना, आद्रा फरायफ्रामनाय आरो ना। सुमित आंनि सना जोंनि बहा साइले को भी आजकल बोरो आ गया क्या सुनी?
सुमित आंनि सोना का मतलब सुमित आंनि सोना का मतलब सुमित तू मेरा सोना है जोइनिं was a wow नाटसा होद मिनिबाय दोस्तों कमेंट हाँ पता है संजय बरा वाओ कब कौन सी कह रही तेरे को पूरा स्मार्ट हो गया टैलेंट हो गया मोरा सुमित मा खबर बा बुआ मोरा सुमित मा खबर मोरा सुमित तो खबर तो क्या है मालूम नहीं भाग गया होगा शायद लड़की देखने आया था शायद मेरा में कौन कौन लड़की है बोल के ओ आगे देखो शैली सोना सावधान बोलो देखो शैली आ गया आपका सोना ने आ गया शैली देखो सुमित ब्रदर आपको शैली ने इतना प्यार से अंगनी सोना बोल रहा था गेलै सासेबो गैया नायसनथारा आंखौ रावबो ओके सुमित आंनि सोना बोल देखो सुमित किधर है देखो शैली इतना अच्छा आपसे बात कर रहा औ थोद फाला संजित नांबाय आरोना जादलै नोंबो रोखा फुल चार्जिंग हो गया मेरा साइली नों मानो हाबा जाखो आंखौ गारनानै देखो साइली क्या बोल रहा है र' नों नागिरना होगोन आं दे नों नागिरालै थगायसो नोङो मरा रंजित आंनि सना जयनिं मी बोल रहा है मोरा रंजित ना हाँ ऐसा बात करना चाहिए सहेली आप भी हो गया आपका बात आप भी हो गया देखो आपको बोल रहा है तू मुझे छोड़ के क्यों शादी हो गया बोल रहा है lagu lu orang sedap karakter क्या कहा सुमित बोल रहा है ओ छोटा छोटा इमेजिन को शेर हो रहा है साइली ने बोल रहा है कि तू मुझे छोड़ के क्यों शादी हो गया बोल रहा है नहीं ओ अच्छा तू नहीं मिला ना इसलिए कर लिया शादी में सुमित अंगनी सोना बोल रहा ऑनलाइन से गुलू गुलू हम लोग आ गया जोगिता नार्जारि मस्ट वेलकाम जोगिता नार्जारि आंनि एलबियाव गुड इभिनिं ओमफ्राय दे लाइक खालामना होदो लाइक खालामाखैबा कमेन्ट खालाम मा खबर माब्रै
कमेंट मामा अंकुर जाबने जगीता नारजारी बताओ क्या सब्जी खा के आया है ओ हो Saili entap sa namjarna jajarलै माबा सुमिराबो दोनथ्राबाय होमबा रेबेल जैसे दिया भाई जैसे दियान भाई लाइक डान ना मा अंखो रेबेल ब्रादारा माबा मा होनो जोंना सुमित ब्रादार एनथाब गैयाबा बोरै जागोनलै एनथाब गैयाबा माथो जिन्दगिया बोरै जागोन नोंना एकदरम बोरै जागोन दिबा आंनि सना सनजित से शादी करता मैं अगर सिंगल होता औ सालदेनो हेपी होली ओके हेपी होली वेक्टर हैप्पी होली मोस्ट वेलकम वेक्टर हेलो साइली जी बोल रहा रेबेल ने मतलब क्या है मोरा संजीत बोलो बोल रहा इसका मतलब इसको मिलजुल के मतलब ऐसा बोल रहा है कि आपका जो फेस है ना ये मतलब थोड़ा मतलब इतना बड़ा नहीं है लेकिन थोड़ा छोटा है लेकिन फिर भी देखने में मतलब अच्छा लगता है ना इसको बोलता है मतलब मिला जुला में डायरेक्ट बात में बोलेगा तो मतलब ब्यूटीफुल से ज्यादा ब्यूटीफुल को क्या बोलता है मोस्ट ब्यूटीफुल बोलते हैं ना तो इसको बोलते हैं हम लोग का भाषा में मिनिला जोब्बायलै जानो नालाय बिदि बुङाबा बोरै होनबावनो गामिनिबालाय नै रेबेल ओ अच्छा नाबाय अच्छा क्या चुपचाप हो गया रे दोस्तों कमेंट करो अंजलि नांगौ नामा मानो गाबखो नों हगा हगा
ओ मैं कब झूठ बोला रे? तेरे का कौन बोला रे मैं झूठ बोला? मा प्लास्टिक लाइन ब्रा। उसके बाद साइली एंथाब का मतलब यू आर लुकिंग वेरी नाइस। अरे तुम लोग गेद्दा मोरा समझ ओइ बिशाल माबा बिशाल जोंलांबायलै मा होनना बुंगोन जोंना सुमित ब्रादार माथो तुनतुल गेद्दा होनो रोंलायबायलै माथो साइलिया। साइली तुनतुल गेद्दा का मीनिंग क्या है? तो फाग्ला संजित नांबायनो ओरैखे आंखौसो। मुझे उल्लू बनाया मोरा संजीत तुनतुल गेद्दा उर्ला उल रहा है। अरे तेरे को कौन उल्लू बनाया रे? अरे तेरे को उल्लू बनाएगा ना तो सारा इंडिया को ही उल्लू बना सकता है मैं। आप तो इतना स्मार्ट है टैलेंटेड है, आपको कैसे उल्लू बनाएगा मैं? सुमित सुमित तुनतुल गेद्दा का मीनिंग क्या है रे? मुझे बोलो यार। तुनतुल गेद्दा संजीत ने पता, संजीत पता तुनतुल गेद्दा क्या है? साले क्यों रो रहा है रे? साले रोना नहीं चाहिए, मतलब ऐसा एंजॉय करेगा ना तो अच्छा, मतलब दिल भी फ्रेश होता है। जो इंसान दिन में एक भी नहीं हंसेगा ना, चुपचाप अकेला अकेला रहता है ना, वो पर्सन का मतलब बीमार होता है। पर्सन जो पर्सन मतलब हंसी मजाक रहता है ना, बातचीत करता है किसी के साथ, तो वो पर्सन मतलब इतना अच्छा होता है ना। और इसका शरीर में जो हम लोग का हीमोग्लोबिन भी ज़्यादा होता है, वो पर्सन का मतलब मोटा भी होता है। आ, आ, संजीत साइली के साथ शादी करो दोहरा बोल रहा देखो। तुनतुल का मतलब कौन बोला तुनतुल का मतलब केला है? भाई कोई नहीं है मेरा बाय बाय। साली गुस्सा हो गया। साली गुस्सा होने का क्या रीजन है? जो पर्सन ओ साली तुनतुल गेड्डा क्या हो गया आपको? मतलब देखो साली जैसा ना, देखो मैं आपको अच्छा से हम लोग का हिंदी से आपको अच्छा से मैं एक्सप्लेन करके देता हूँ। जैसे देखो हम लोग बोल रहे हैं ना, देखो मतलब लड़का लड़का का उल्टा क्या है? लड़की है ना। लड़का का मतलब लड़की, लड़की का मतलब लड़का, लड़का का मतलब लड़की, लड़का मतलब लड़का। जैसे हिंदी में बोलता है स्त्रीलिंगो और पुल्लिंगो। स्त्रीलिंगो का मतलब लड़की, पुल्लिंगो मतलब लड़का। जो सेम हम लोग का तेंदुला गेड्डा का मतलब जो लड़का लोग को बोलते हैं तेंदुला गेड्डा, मतलब जैसा मतलब ऐसा ही जेनबा मतलब फालतू में जैसा बोलते हैं ना पागल और पागल नहीं ऐसा बोलते हैं ना, तो जैसा मतलब पागल मतलब ऐसा बात चीज में होता है। ये तेंदुला गेड्डा का मतलब लड़का लोग को बोल सकता है तेंदुला गेड्डा, लेकिन लड़की लोग को बोल सकता है मतलब एंठा बुरली ऐसा मतलब। इसके बाद क्या हो गया रे? कौन कौन क्या बोला? पता है रेखा तेंदुलकर का मतलब मुझे मोरा सुन रहा है रे। साइली बोल के हंस रहा है और साइली क्या बोला? मोरा समेत आंगनी सोना आहे रे। रेखा आई लव यू। साइली आई लव यू बोल रहा है, देखो दोनों दोनों ले रहा है, दोनों दोनों। अच्छा इंस्टा पे सिखाना मुझे मोरा संजीत ऐप आप लोग का लैंग्वेज। ओके ओके आपको सिखाया देगा, इंस्टाग्राम में सिखा देगा। ओके टेंशन लेना नहीं है। डू मोरो की सुमित को बोल रहा है, मोरा संजीत उर्ला बोल रहा है। हाँ मैं उर्ला हूँ। और आप उर्ली है, आप उर्ली साइली उर्ली है। जैसे देखो अभी बोल रहा है ना उर्ला उर्ली,
लड़का लड़की ऐसा। साइली ब्रोकन माई हार्ट प्लीज मुझे सुर सुर कर मत जाओ बोल रहा है। और मैंने को कहा है रेखा की सुमित को मोरा संजीत। मैंने को कहा है रेखा ने सुमित को मोरा संजीत। रिटर्न कर दूंगी सुमित प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा है। देखो सुमित ब्रदर हम लोग का खुशबू भी आ गया। खुशबू के साथ फ्रेंड हो जाओ। खुशबू बहुत अच्छी लड़की है और खुशबू आप सभी को रिटर्न कर देगा। मोस्ट वेलकम खुशबू। भाई रिका ने हाँ हाँ बोल के हंस रहा है। रिका सिस्टर ज्वाइनिंग मी। देखो खुशबू के साथ ज्वाइनिंग हो जाओ। सुमित ब्रदर किधर गया रे। ओके खुशबू बोल रहा है रिचिका ज्वाइनिंग मी बोल रहा है। सुमित ज्वाइनिंग मी प्लीज सपोर्ट बोल रहा है। सुमित लोग जारे जाम्बा। कोक आपको सावधान किया है सुमित ने। और रिका संजीत पागल है। पागल संजीत भी पागल और तेंदुलु गद्दा है बोल रहा है। तेंदुलु गद्दा लोग के साथ करो ऑल। देखो कौन कौन नया है हम लोग का। कुक विद खुशबू के साथ फ्रेंड हो जाओ। सुमित ज्वाइनिंग कोई नहीं क्या मोरा। सुमित ज्वाइनिंग कोई नहीं क्या मोरा बोल रहा है। नहीं क्या मोरा बोल रहा है। निशा आ गया। हेलो हेलो लाइक डन थैंक यू सो मच ज्वाइनिंग में। देखो निशा भी आ गया जो नया है। निशा के साथ भी फ्रेंड हो जाओ। और इसके बाद निचा सिस्टर प्लीज ज्वाइनिंग मी प्लीज सपोर्ट कर दो बोल रहे। देखो निचा सिस्टर हम लोग का खुशबू के साथ फ्रेंड हो जाओ। और इसके बाद निशा ने क्या बोला सुमित ने क्या बोला फुल वॉश किया बोल रहा है। और निशा ने बोला साइली ज्वाइनिंग में रिटर्न कर दूंगी बोल रहा है। रेखा ने बोला कुक सावधान बैक कर दो। खुशबू बैक कर दो रिका को भी। साइली ने बोला निचा ज्वाइनिंग में आंगनी सोना। देखो निचा ज्वाइनिंग हो जाओ साइली के साथ। और इसके बाद निशा ने बोला ओके हाँ साइली ठीक कहाँ बोल रहा है। ज्वाइनिंग हो जाओ।
इसके बाद बा बाखिरी किसका है मोरा समझ बोले बकरी मालूम नहीं किसका है बकरी रो रहा है मेरा सामने आके कौन कौन बकरी कहता है बकरी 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 बोलो कुक रिटर्न कर दो निशा को और इसके बाद शैली मेरी जान सावधान हो गया शैली देखो सावधान क्या है सुमित ने आप बकरी भी डीटी है मोरा अंगनी सोना डीटी का मतलब आप बकरी भी डीटी है शायद मुझे समझ में आ रहा है कौन सा क्या डीटी है ओके सुमित बोला शैली को सिस्टर रिटर्न बोल रहा है इसके बाद शैली से डिस रिटर्न बोल रहा है इसके बाद शैली ने बोला ओके निशा मौसमी आ गया मौसमी हाय लाइक खालामना दे मौसमी लाइक कर दो कुक में ज्वाइनिंग की हूँ चेक कुक आपको ज्वाइनिंग कर दिया है निशा ने निशा को बैक कर दो इसके बाद लाइक डान खालामबाय ना मौसमिया थैंक यू सो मच लाइक खालामनायनि थाखाय थैंक यू सो मच बाय शैली सावधान बैक कर दो बोले शैली रिका ने आपको साफ किया है रिका को बैक कर दो इसके बाद सुन आपकी काव भी है संजीत बोल रहा है मेरा पहले था अभी नहीं है रे सब बेच दिया मैं इसके बाद खालि हाबा जानाय गोजा फैयो माथो सालथे सिख्लाफोरा माथो सिख्लाया नामा गैया नामा बाल सिख्लाना गैयालै माबोरै जाखोथाय सिख्लायानो गैला माबा खालि हाबा जानाल' फैयो मा बुंनो सालथे माथो समायना सिख्लाफोरा थाब हाबा जायोनोलै मा खारन थाखाय समायना सिख्लाफोरा थाब हाबा जायोथाय आरो समायना सिख्लाफोरा थाब बुकिं जाजोबो आरो ना मानि थाखायथाय दाबो सासेबो हाबा जायैयानो गैया माथो हाबा जानाय गोजा माथो बेनिफ्राय मौसुमिया थांसै खोमा ना लाइकल' होबाय थेंक इउ सो माच मौसुमि थेंक इउ बेनिफ्राय सुमित जयनिं मि नावदों रिका साबदा नावदों दे सुमित चेक आउट रिटर्न दे डबल राय मा जाजोबखो निशा मैं दे दिया हूँ लोकी सर बोल रहा निशा आपको दे दिया है हम लोग का खुशबू ने इसके बाद कौन कौन लाइक नहीं किया लाइक कर दो प्लीज ओमफ्राय मा नामखो गार' फैनाया मोजांथार नांगौ ना नाङा सन्जिना ना गार'फोरनिया मोजांथार नंगौ ना सन्जिना बारे गार'फोरनिया मोजां ना बर'फोरनिया मोजां नङा जाहैबाय होमबा जाथारलै नांगौ गार'बाबो जायो ना मा होनो सालथे हाबा जानायफोरनि लाइन मेरिक सिङाव उफाय नायदारनांलै निसा अकेदों मौसुमि जयनिं मि दिदि बोलफ्राय ओमफ्राय ओइ माबा रिका ओमफ्राय बे बर' सिख्लाफोराथ' मानो ओमफ्राय बांगालफोरजों मानोथ' खारसोयो जेनेबा बिनि मेन रिजोना मा एसे खोन्थाहरलाय देलाय सुमितआसो हागोनलै सुमित सालथे एसे खोन्थाहरलाय नोंबो सालथे सुमितनो सोलोजोबोनो सालथे सुमितआ एकदमबारे जोंना हुस्लिमजोबग्रासो माबा मा होनना बुंगोन हांसो बायदि हुस्लिमजोबो जायो सुमित सालथेनो सब हजम खालि
माबाल' बाखि होनदों नामा लहाल' बाखि बेनिफ्राय बान्दा जानो फै सुमित आं नागिरना होगोन दादा बान्दा जानो माबायदि बान्दाब्रा बुजासैलां बान्दा माने जेनेबा माबाग्रा नामा मा होनना बुंगोन सार नामा सुमित साबधान होनना बुंदों साइली ने क्या साइली जोंना नै माबायासो सुमितआसो एकदमबारे हाबा जानायबाबो जाजोबगोननो हुस्लिमजोबगोननो मालाय सामस बायदि साइली देखो उम्मा बोल दे आपको उम्मा दादा माबोरैथो होमबालाय सुमित माइ खालामदों सुमित मा खालामदों सुमित मा खालामदोंनो ओमफ्राय सुमित मा क्या है बोल रहा है सुमित उम्मा का मतलब क्या है साइली उनखौनो मिस करे आसु दारना साइली निशा आपको सावधान क्या है निशा बेक कर दो निशा आपको सावधान क्या है रिका ने निशा को बेक कर दो कमेन्ट गाइस आं मिथियालै मा खोन्थालाय आं मिथियाथ' नोंबा मा मडेलाव होनदों आं मिथिया खोन्थालाय नों खोन्थाबासो मिथिगोन दा आङो सुमित आं उनको मिस नो खोरी आसू नाम दा बुआ हम लोग का साइली ने सुमित को मिस कर रहा है बोल रहा है मिस कर रहा है आलासि जानो लेंदो आंखौ रेखा नाम दा नै रेखा आलासि जानो लेंनांगौनो जा सुमितखौ मा होनो सुमितखौ जुदि आलासि जानो लेंनांगौब्ला आलासि जाफ्ला जुफ्ला देन्जारलै बिना माबायानो फरमुलायानो उल्थासो खोमालै ना सुमितना ओमफ्राय अमा बुन्दालै अमा बुन्दासो आरो ने साइली सना बोल रहा देखो साइली सोना साइली जान बोल रहा है अमा बुन्दा जानो फैनांगौ आरो ना सोरनाव थानांगौ अबाव अमा बुन्दा जानोलाय अमा बुन्दा आरो ने माबा जेनेबा मा होनना बुंगोन खासि खालामि अमा आरो ना मा होनना बुंगोन जोलै एरग्रा अमा नामा मार जाऊंगा रे मैं हंस हंस के बोल रहा है साइली मरना नहीं चाहिए हंस हंस के कमेन्टखौ मोजाङै नायस'लदे नामदारा मोजाङै नायबाय अमा बुन्दालै नामदारना साइली सना बोल रहा है हंस के बुन्दा जानो फै नामदारना अमा बुन्दा क्या सुमित बोल रहा है क्या सुमित बोल रहा है
ए आं बुङाखै सुमितनाव सोंनो आरो सुमितआबो मा समाव होनदोंमोन एबा बबे दिनाव नायसनासै आङो एबार ओमफ्राय मोजां नायनोसै दे कमेन्टखौ ओइ मिनिनो कमेन्टखौ नायनाय जायाखै मिथिबायना देखा अमा ओमफ्राय मा होनो आंखो रोने के लिए हंस रहा है मैं आज मोरा संजोब हाँ हाँ हंसना चाहिए एक बार दो देखो सली एक बार किस देना चाहिए बोल रहा है ऑनलाइन से हम लोग का सुमित को ओ बुन्दा ना बुन्दा यु मा बुन्दा माने थोद बे अमा मा होनो अमा बोरमा खासि खालामैफोरानो माबायदि सारोन मोनामो होमबा थोद आयु आयु क्या एक बार ना 2 बार दे दो 1000 बार दे दो क्या एक बार है 2 बार दे दो 1000 बार दे दो ऑनलाइन में ऑनलाइन का किस जल्दी कमेंट करो मोरा संजी उरला वाला कमेंट तो पर रहा है ना आप लोग कमेंट ही नहीं देता है मुंडा माने आलासि जानो फै होननाय जायो सालथे ए बुन्दा माने आलासि जानो बुन्दा माने आलासि जानो फैनाय जायो आरो ने ए मा भाषा लोगोलाय आं मिथिफेराना जारलै अ बुन्दा फैलायबाय होनना बुङोनो अबेबा जायगायाव नंमारगौलै दासो एसे हमना आङो आमलका कना गैया अहमदाबादी आ गया रे मौसल का अहमदाबादी मेरी भी कर दो यार मैं बोल रहा है सब लाइक कर दो बोल रहा है अहमदाबादी मतलब सब्सक्राइब मत लिखो ओनली SUB लिखो सब SUB सब ओनली लिखो और इसके बाद देखो जो के साथ नया है ना बातचीत करो अहमदाबी और फ्रेंड हो जाओ जिससे नया है और मेरा LB में नया है तो प्लीज़ चैनल सब कर दो प्लीज़ मेरा चैनल में नया है तो प्लीज़ सब कर दो उसके बाद अरे सनाया गुड नाइट लाबाय लाइक खालामाखै नोङो सना मानो लाइक खालामाखै सना लाइक खालामबाय नामा दा ना मिनिबाय ना रेखाया ओमफ्राय जोंना थांखि सना बाजै नांबायलै सुमित आंनो खुलुमबाय मोरा दादा सुमित वाह खुलुमबाय देखो साइली ने आपको प्रणाम खुलुमबाय बोल रहा है प्रणाम खुलुमबाय का मतलब नमस्कार खुलुमबाय वाह साइली तो कब ऐसा बोरो सीख गया रे हम लोग के साथ बोरो के साथ मिलके साइली मा बोल रहा है मा बोल रहा है रे साइली बोला नया लॉन्ग ज्वाइनिंग मी आंनि सना बोल रहा है कौन नया लोग हाँ जो नया लोग है हम लोग का साइली के साथ फ्रेंड हो जाओ क्या बोला आं नुदों आरो लाइक खालामनायखौ खालामनाय आं देरना ए खाथ्रा माथो होनबा जोंना सनाया बाजै सना मानो इदि नों बाजै सना नै जोंना सुमितआ बाजै सना होनगासिनो दङ सुमित बिबोनां बारे बारलायलायथारदों माथो सुमित बिबोनां जालायथारबाय माथो क्या कहा मोरा संजीत मैं सुमित को किस टेंटू लगे दा संजीत बोल रहा है मतलब सुमित ने बोल रहा है बोल दिया आपको सुमित ने इसके बाद सना बाजै LB होआखै नामा नामदों नै सना बाजै LB होआखै नामा दे मोनायाव फै LB सुमित नामदों ना साइली ओमफ्राय ओइ जोंना रेखायाव थांखो रेखाया जोंना माबाया सयथाया
मा होनना बुंखो साइलि नामबाय सना बाजै सना बाजै खैथायावनो होनदों सनजितनाव फैखाया एबारा होनदों सनजितआ फैखाया एबाराव सनजितआव फैखाया एबाराव नों आंनाव फैखाला होमबा सरि एक्टिभ हाइट 64 साबसक्राइबार मा नै आंनाव खैथा कमेन्ट हरदों नोंनि कमेन्टखौ साननो हाबावोसो आं दाना खाट्रा आंना लिरबियानो अबाव थांखोब्रा आंनाव फैला होमबा 6टायाव होनना बुंदों आरोना अके 6टायाव अके ओमफ्राय सनजितआथ' फैखाया आंनियावबो होनना बुंदों आरोना हाब दङलै सनजित उरला होनना बुंदों आरोना आं थाङा जायो आं थाङोब्रा नोंसोरसो फैनो नागिरा माने मोनसे खोथाखौ गोसोला आरोना जायनो आंनि एलबियाव गोबाव टाइम थायो बे मानसिनाव आं गोबाव थायो ओमफ्राय जाय मानसिया आंनियाव दसेल' मोद्ला मोसि फैनानै लाइक साइक होना गालाङो आंबो बिसिनाव मोद्ला मोसि थांनानै लाइक खालामना गालाङो आरोना मानो होनना बुङोब्ला आंहाबो समनि आंखाल नालाय आंनियाव जाय मानसिया गोबाव थायो आंबो बिनाव गोबाव थाहैनांगोन नालाय बिनिखायनो आरोना मेन रिजोना बेनिफ्राय सना आब' साबधान बेक खालामफिनदो होनना बुंदों नै सना आब'नो ब्लु बावबायसो आङो सना आब' एन्थाब उरलि ओमफ्राय आंनियावथ' फैयासो होनदों आरोना आंनियाव स्पेन्ड होनदों अके सना बाजै होनना बुंदों हेलौ बलरा हामलागा खुसबुनि फाग्ला सुमित होनदों खोमायोसो आं कमेन्ट हरासो आं दाना थाखोमायोसो आरोना नोङो एकदमबारे देन्जार माथो होनबा नोङो थाखुमालायनानै मावजिफोर बायदि थाखुमानानै नायो आरोना नोङो कमेन्ट हरा आरोना सुमिना मिनिबा रेखा आगै होनना बुंदों आरोना माबोरै जागोन सुमित सालथे माथो आंनियावलाय माबाफोरासो फैयोलै दाना सिख्लाफोरानो बबाव थांजोबोब्रा सिख्लाफोरानो फैला माथो आसलथे हाबा जानाय फिसा गोनांफोरासो अननो गोरोंनोलै सुमित सालथे बैफोर दाउ जोख्लिफोरा बारा अननो रोङानोलै ओमफ्राय बिदिनोखा होनना बुंदों आरोना आब' होनदों मरा सुमित आंनो खुलुमबायनो मा अके होनना नै सुमितनिखौ मा होनहरबाय साइलिया मा कितना लंबा क्या रे 1 मिनिट या 2 मिनिट थोड़ा बता मुझे भी आंजों सिख्लाफोर दं नोंनि भइस खोनासंगासिनो सिख्लाफ्रा नामदारना नोंदानालै नै रायज्लायसावदो बाबारे ओरैबायदि आरोना बेखौ माबायदि होनदोंबा नै आंजोंनो सिख्लाफोरा दङ नोंनि भइसखौ खोनागासिनो सिख्लाफ्रा जालायथारबायलै बाजै सनाया गैयालै सिख्लाफोरा नायसनथारला माथो आंखौलाय ओमफ्राय सना मेरि आंनि सना जयनिं मि होनना बुंदों नै हाबा जानायफ्रासो अनो होननायखौ रागा जोंनासिनो नोंखौबो आरो हाबा जानायफोरासो अनोबालाय जेनेबा नै जोंना माबाया सना बाजिया जेनेबा अनो जोंखौ बेबायदिब्रा सिख्लाफ्रा अननो रोङाथ' बाग्रां बासि जाजोबथारबाय बिरखारांनो बेनिफ्राय ब्रास कलगेट फ्रि नामा ओंलै दालाय शपिं मल थांबा नोङो कलगेट बायबा ब्रास फ्रि मोना होमबा बेबायदि आरोना अफार दानि दिनाव अफारखौसो नांखागौ नालाय अफार मोनबासो बारसिन लायो दानि जुगाव ओंखायनोथ' अफारानोथ' सेल जागासिनो दं दानि दिनाव मरा सुमित बलराय मानि होनगासिनो नोंखौ होनना बुंदों दाना मा माने होनगासिनो नोंखौ होनना बुंदों दाना ओमफ्राय जान बबिता कहते को बबिता भी उर्ली है बबिता भी उर्ली है इसके बाद साइली बोल रहा है
सादि जाहान बोलराय दङलै उरला सनजित नामनो रागा जाबायलै नै आयु नै जोंना माबाया रिखाया दंथ' आरो नै जारलै सासे दंथ' आरो बावदोंसो आङो होमबाबो गैला नोङो उर्लि जाबाय खोमा मानथिक बेनिफ्राय नै गोसोम होनबावदोंसो सिख्लाफ्रा गोसोम हाब गोसोम होनबावदोंसो होमबा मायो गोसोमनो मायो मा बुस्थुआ मा जिनिसा गोसोमनो सोंलाय ओमफ्राय नोंखौहाय नामदारनायखाथ' मा बुस्थुआ ओमफ्राय तुम क्या थांजान क्या बोगा बबिताने सालथे होसो जासिगोनलै नों दाना माबानि बायदि नामा अक्षय कुमारनि बायदि नामा मा फिल्माव दंमोनलायो साथाम साब्रै सिख्ला गोसो जानाय होसो जानाया हासिब नांगोन लानानै बड'लेण्डनिफ्राय होसो जाबाथाय मुझे बड'लेण्ड का लड़के लोग भागा देगा ना तो मैं त्रिपुरा में घुस जाएगा त्रिपुरा में ज्वाइन हो जाएगा और संजीत उर्ला नाम है साला सब त्रिपुरा का लड़के लोग बोरो समझ में आ गया रे सभी का ओमफ्राय बबेटा तु उरलि हे इसके बाद सनालिया माखो नोंखौ होनदों दारा बेखायनोथ' होनदोंलै आंखौ मा बुस्थुआ गोसोम जाखो आंनालाय माथो आंलाय गुफुर गोजासोलाय गासिबो ओमफ्राय साइलिने बोला कन' खाया बुंखा रक आराम नों या हिखाय खबर अंथ का तो मोरा संजीत ओंगा मुझे समझ में नहीं आ रहा क्या ओंगा ओंगी बोल दिया सिंगल कैसा हूँ लोग का जान बोल रहा है संजीत तेंदुलकर गेड्डा उर्ला है बोल रहा अरे मेरा तेंदुला गेड्डा नहीं रे मेरा तेंदुला सीधा है इसके बाद रिका ने बोला आंनि एलबि होनायाव थायाब्ला नोंखौ संजिन्दारना रिका नोंनि एलबियाव थागोनब्रा थागोन रागा जालाबायबायलै दसेनो मानो रागा जानांगौ ओरैनो खर'आ नस्थ' जागोन माथो नोंहा खर'आ टाइम पास जागोन माथो खर'आ रागा फोजोंलाबायो आंबो उरलि होनबा होनना समायना नोंबो उरलि जाहैबायथ' आरो दा आरो आं मा होनबावनो गावनो बुंना लाखाबाय आंबो उरलि होननानै नोंबो उरलिथ' आरो सनजित उरला मरा नामदाना बबिता उरलि सना बाजै बिउटिफुलसो नामदारानि बिउटिफुलनो आं हायां न' आंनि हार्ट प्रब्लेम थ' ग बारिगा खा डक्टर न' सीमा थांनाय जानदारना ओके साइली आप डॉक्टर के पास जा रहा है क्या मतलब ओके मतलब थोड़ा मतलब खुद को संभालो क्योंकि देखो ना को मैं एक मेडिसिन मिला था रे मैं मतलब हार्ट अटैक का एक मेडिसिन मिला था रे मैं यूट्यूब में रुको एक मेडिसिन मिला था रे मैं भूल गया लेकिन बाद में मैं मिलने से आपको मैं बता देगा इसके बाद बाजै का मतलब भाभी है ना मोरा संजय हाँ बाजी का मतलब भाभी है हाँ बाजै हाँ इसके बाद चिंता था क्या दीजी बोल रहा दाउ जोख्लिफ्रा रागा खरा गोजालै ओंखायनोलै दाउ जोख्लिफ्रा बिराद रागा खराथार बागारलांबाय थारो ओमफ्राय साइली हाँ बोल रहा है थैंक्स ही सुमित सनजित आबौआ उरला नुयोनो आंखौ सुमित ना सुमित सनजित आबैया उरलि नुयोना आंखौनो दालाय नों उरलि जायाखै होनबा हाबा जानानै ओमफ्राय निस्सा हेलौ किसा टाइम नों नाय आनि नोंके सना जयनिं मी वेलकाम सना बाजै संजीत तो साइली का पति है क्या बोल रहा है कौन बोला मैं साइली का पति नहीं है इसके बाद सोना रे जॉइनिंग मी बोल रहा है साइली हंस रहा है सोना चेक आउट रिटर्न प्लीज बोल रहा है हम लोग का नीचा ने इसकी बात कौन है कमेंट कर दो मेरा गाइस दोस्तों ओहो फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसाग बबिता जयनिं मी बोल रहा देखो बे सनजित फाग्लाना नेटआनो गैया खोमा जोंहा
बहा मोनफैबाय कमेन्टआ बिना दाबो बहा दं मिथियालै कमेन्टआनो माथो गैया माथो होमबालाय फाग्लासो आं नेट गैयि जायगायावसो दं नामा होमबालाय ओमफ्राय सनजित साइलिका सादि हे आस रात अके अके हे बोला ओइ दा आंनियाव फैदै सुमित आं अन गुन्दै फुजा होग्रोनि अके अके हेलो हेलो एबी एबी हेलो हेलो लाइक कर दो एबी लॉग ओके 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 मोरा संजीत तेरा तेंदुलु गेद्दा है बोल रहा है मोरा साली मेरा तेंदुलु गेद्दा नहीं है तेरा उर्ली है इसके बाद बबीता ओके निशा बोल रहा है कुक ने बोला संजीत जी ज्वाइनिंग सोना दी ज्वाइनिंग हो जा बोला सोना देखो कुकी साथ ज्वाइनिंग जो निशा ने बोला बबीता डन कर दो अमका सुमित ने बोला सोना बाजै आंथ' थांखायो नो बाजै नामदार ना ओके आंबो थांगोन टेनसन लाना आंबो थांगोन कमेन्ट खालाम कमेन्ट खालामदो आई एम गोइं बाय साल्टे साइलि बोले ओके ओके थेंक इउ सो माच सुमित ब्रादार आंनि एलबियाव दिनै गोबाव थाफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच सुमित ब्रादार ओमफ्राय नोंना खैथामोनलाय एलबिया सुमित ब्रादार खोन्थाहरलाय ओमफ्राय एबी ज्वाइनिंग मी नाउ एबी ज्वाइनिंग हो जाओ देखो हम लोग का खुशबू के साथ और जो नया है प्लीज कमेंट करो कमेंट गाइस और लाइक कर दो क्या साल्टे मोरा सुमित बोले साल्टे का मतलब क्या बोलेगा इसको जैसा देखो जैसा मतलब देखो जैसा साइली और बबीता मतलब बहन और दीदी है और बहन और दीदी है ना तो इसका दोनों पट्टी मतलब क्या बोलेगा सारू बोलता है ना सारू को बोलता है हम लोग का साल्टे इसकी बात हेलो एबी ब्रादर लाइक खालामदो प्लीज एबी ब्रादर हेलो देखो एबी ब्रादर के साथ फ्रेंड हो जाओ निशा सावधान 749 था आपका 750 हो गया कमेंट चेक करो निशा किधर गया निशा आपको सब क्या है हम लोग का बबीता ने हमको सब क्या है आपको बैक कर दो बबीता को इसके बाद बोल रहे संजीत मोरा साइली को आई लव यू बोलो ना यार बोल रहा साइली आई लव यू बोल दिया इसके बाद बोलो कौन है प्लीज कमेंट करो एक दूसरे के साथ बातचीत करो फ्रेंड हो जाओ आज तो लाग ही नहीं है रे मेरा पास वाह 1 घंटा हो गया और क्या होगा क्या होने से एबी ज्वाइनिंग में बोल रहा है रुको मोरा सुमित साल्टे मत जाओ अरे आप साल्टे नहीं होगा इसको आप होगा इसको बिबना होगा आप बिबना होगा मतलब क्योंकि सुमित ने आपको भाभी बोला ना तो भाभी ने क्या बोलेगा बिबना बोलेगा बोरो में सुमी आपका तो आप सुमी को बोलो बिबना सार्च गैला सनजित नों आं होनोसै दै उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय ओके थेंक इउ माच रिका थेंक इउ सो माच आरोना एसेबां गोबाव दसे कमेडि खालामबाय रायलायनायनि थाखाय थेंक इउ सो माच आरोना सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच रिका थेंक इउ साइली आपको संजीत शादी करेगा और बबीता को भी संजीत में आपको फेसबुक मिल गया है ओके फेसबुक में मिल गया ओके नायग्रा मानसिफ्रा नों रायलायनोबा आंनो गोरै केमेरा खेबगोन ओमफ्राय नों रायलाय ओमफ्राय नोंबो मोनगोन बहाथो फैसायालाय नोङो आरो माबा सिफुंफोर हारमनियाम दामनानै जुदि नोंखौ ओरै भिडिअ बानायबाय आङो 1500 खेनसे माबा गासेयाव मोनो ओं जुदि नों आंनि सिगाङाव 5 मिनिट सिफुं दामनानै खोन्थायोना नों नोंहा एबार नों 200 मोनगोन रा खान्थ' संजीत ओके और सुमित शादी
अभी बोल रहा है हम लोग का सोना ने ऑन दे ना ओके ओके ऑन दो ना भाई संजीत सुमित ने क्या बोला है क्या बोला सुमित ने गुलू गुलू बोला है गुलू गुलू बोला है गुलू गुलू और आंग बाजे बाजे मुझे बुढ़ा ने गाली कह रहे बुढ़ा ने मुझे ऐसा बोला कि साला तेरे तुम लोग मोबाइल में बात करके क्या मिलता है रे ऐसा बोला मुझे बुढ़ा ने तो मैं बोला बुढ़ा को पैसा मिलता है अभी हो गया साली आपको बाजी बोल गया देखो हम लोग का सुमित ने आपको बाजी किया ना तो आप सुमित को बोल दो बिबनांग सोना बिबनांग बोलो बिबनांग मोरा आई लव यू टू संजय बोल रहे हैं इतना लेट और इसके बाद संजीत बोलो ना क्या बोलना है बोबिता उर्ली बोबिता आई लव यू साइली जी बोल रहे देखो रेबेल तो से रायलायबाय थालाय सोरजों देवा को क्या देवर को क्या कहते ना है बोलो सुमित हाँ देवर का मतलब है विबनांग रुको मैं चाय पी रहा हूँ और आप लोग बात करो मैं आप लोग का कमेंट देख रहा है रे चाय पी पी के मेरा प्यारा दोस्तों उर्ला उर्ली किधर जा रहे हैं सब लोग इधर बिबनांग बोलो बिबनांग हाँ बिबनांग बोलो बिबनांग हाँ आई लव यू रेबेल वाह
रेबेल के साथ भी गुलू गुलू हो गया रे साले ने मोहरा संजीत बोलो ना ले ले होले मोले गाइस उसके बाद बोलो ना सुमित देवर का मतलब क्या है सही कहा बुढ़ा को मोरा संजीत क्या बोला सही कहा बुढ़ा को मोरा संजीत हाँ भाभी देवर का मतलब हमारे बोरो लैंग्वेज में बिबोनां कहता है मोरा शैली अच्छा बिबोनां है हाँ बिबोनां मोरा शैली कुछ नहीं आता शैली को कुछ नहीं आता है बबीता को कुछ नहीं जाता शैली जी ली है शाली जी क्या बोला रेबल ने शैली जी ने साइली बोल रहा है रेबल ने सुमित बिबोनां की खाम नामा की खामदों की खालामदों मा खालामदों बोलो मा खालामदों क्या है रेबेल बोलो बोल रहा है संजीत की एलबी में अंजलि गोयारी नहीं आती है क्या बोल रहा है अंजलि गोयारी आंनि मानो फैया फैया इयो खोनो आं बिनि लोगोआव थाङा फैयो आं बिसिनाव थांगोन दै जाय आंनि लोगोआव फैयो आंबो थांगोन बिदि खारनो आंना बिसोर फैया नालाय आंबो थाङा बिसोर आरोना बिसोर फैदावासो आंबो थांगोन आरोना ओमफ्राय बह आसु साइली बही आसु बोले साइली साला तू पागल है क्यों इतना जल्दी शादी किया इतना जल्दी शादी नहीं होने की शादी नहीं हुआ तो अभी तक सिंगल होने तो मतलब देखो सुमित से शादी कर सकता था अभी आप इसके बाद शैली जय ने कहा शैली जी ने कहा बोल रहा है शैली जी ने कहा हम लोग का बबीता मोरा ने चला गया देखो बबीता मोरा मेरा इल्म में थोड़ी थोड़ी देर में आता है और इसलिए मैं भी बबीता इल्म में थोड़ी देर जाता हूँ और थोड़ी देर में मैं भी जाता हूँ थैंक यू सो मच गासैबो संसारफोरनि थाखाय ओपेन क्या बोला बबीता ने सुने जान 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 कुना जादी आनी नंबर बुरी नो अंकी करा सुमी बबीता ने क्या रो रहा रे बबीता रोना नहीं चाहिए सालथे आं ओंखारथ'नोसै बास सुमित ब्रादार आंनि एलबियाव फैनानै आं सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ माच बेनिफ्राय रनजितने बोला हेल' सन्जित ब्र हेल' रनजित ब्र माबोरै मा खबर लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो जोंना ब्रादार अननानै प्लिज रेबेलने बोला बबीता नखली सब रे सब सा नीनी नंबर जान बोल रहा है देखो दोस्तों कमेंट करो मा खबर लोगोफोर मा खबर दोस्तों आप लोग का क्या खबर सबर पूछ रहा है हम लोग का रंजित ने तुम आते कहा कैसा बोरक जा बबीता में रोना में हूँ बबीता में ना रोना मत बबीता में रोना मत बबीता रोना मत बबीता मत रो बोल रहा है बबीता मत रो मैं होना बोल रहा है थैंक यू सो मच थैंक यू इसके बाद बबीता ने बोला आरो आं बुङो
saya de teks ka साननाय न' नों कबि दा जानदों ए खुबै न' नाव नों साइली ने क्या बोला बबीता ने क्या बोला खुबै न' रंजीत ने बोला हेलो हेलो कौन है फ्रेंड लोग देखो कौन है फ्रेंड लोग रंजीत के साथ फ्रेंड हो जाओ रंजीत भी बहुत अच्छा है रंजीत के साथ भी आप लोग फ्रेंड मिलेगा रंजीत के साथ भी सपोर्ट मिलेगा हो जाओ ओके वादी दो बोल रहा है सा साबुरी सा निनी नंबर जान बबीता बोल रहा है मा रायलायो लै नामजाना मिथियालै मा रायलायगो क्या बात कर रहा है रे आप लोग साइले तू आती हो क्या है नो आंगी वाना खा क्या बोला न्यू फ्रेंड से तो सपोर्ट करो अरे यार बबीता साइली देखो देखो रंजीत ने इतना प्यार से बोल रहा है रंजीत के साथ फ्रेंड हो जाना प्लीज आंबो तो वाना खा नामदारना वो साइली भी थार ना साइली भी मोरा है बोल रहे सुमित के साथ फ्रेंड हो जाओ सुमित भी इतना अच्छा है देखो सुमित के साथ भी आप भी तुरंत सपोर्ट मिल जाएगा साइली रेबेल टेफारास जी आं साइ मांखा टेप्रासा रेबेल टेप्रासा नामा नोङो रेबेल तो टेप्रासा बोल रहा है रेबेल टेप्रासा माय बबीता देखो सुमित के साथ फ्रेंड जाओ आरो जोंना एसएस बडो मस्ट वेलकाम एसएस बडो बोरै खबर सबर बेनिफ्राय मेबी अच्छा ही हो ना साइली जी बोल रहा है रेबेल भी बहुत अच्छा है रेबेल रोज ना आता है दोस्तों रेबेल के साथ भी फ्रेंड हो जाओ साइली ने बोला ओ हाय से बोले आंखो दा borok hama आंखो दा borok hama bo ani number bui no uha बोल रहा है बीएम मेरा एलबी में आज नहीं आया रे आज भी नहीं आया कल भी नहीं आया रे बीएम मेरा एलबी में इसके बाद बोल रहे हम लोग का शैली ने शैली बबीता क्या बोल रहा है हाँ शैली बताऊं बबीता क्या बोल रहा है बबीता मोरा ने बबीता उर्ली ने इसके बाद रेबेल ने बोला शैली जी रेबेल तो तुम्हारा कमेंट कॉपी किया है ना बबीता बोल रहा है कुछ नहीं सुमित बोल रहा है कुछ नहीं मुझे समझ में आ रहे शैली क्या क्या बोल रहे हैं आप लोग शैली भाभी क्यों झूठ बोल रहा है देखो रो रहा है हम लोग का सुमित ने शैली क्यों झूठ बोला आपने संजीत मेरे नंबर को किसने पब्लिक कर दिया संजीत मेरे नंबर को किसने पब्लिक कर दिया आप मैं क्या करूं अरे कौन सा नंबर मोबाइल नंबर अरे मोबाइल नंबर पब्लिक करने से क्या होगा क्या कर सकता है पब्लिक करने दो क्या होगा कुछ नहीं होगा पब्लिक होने से क्या होगा कौन करेगा आपका नंबर पब्लिक देखो आपने किसको नंबर दिया था इसलिए किसको आपने नंबर दिया इसलिए जल्ला मल्ला नंबर नहीं देना चाहिए रंजीत आंगनी सोना ज्वाइनिंग मी मोरा बोल रहे किधर गया रे रंजीत ब्रदर हेलो रंजीत किधर गया कौन मोरा ने आपका नंबर पब्लिक किया रे कौन मोरा था ये पब्लिक करने बोला कौन मोरा था रे पब्लिक करने वाला आं थांथ'नोसै बेटारिल' आंना ओके रनजित ब्रादार थेंक यू सो माच रनजित ब्रादार आंनि एलबो फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक यू सो माच दै
दोस्तों साइली मेरा एलबी है आज नाइट में आज नाइट में मेरा एलबी है रात में आज पूरा फुल नाइट रखेगा मैं पूरा सुबह 5 बजे तक रखेगा जो भी हो जैसे भी हो जो भी हो साइकिल चले ना चले पैदल मारते रहेगा मैं आज इसके बाद बोलो बोलो साइली साइली और क्या बोला बोबेटा बोल बोल क्या हो गया देखो साइली भाभी मैं जा रही हूँ बाय बाय साइली आपका देवर जी जा रहा है सुमित देवर जी जा रहा है आपका थैंक यू सो मच दे जोंना सुमित ब्रादार थैंक यू सो मच आंनि रिभिउ सपोर्ट फैनायनि थाखाय थैंक यू सो मच आंबो नोंखौ बेक सपोर्ट होगोन उसके बाद सुमित बाजे बोलो मुझे बाजे बोलो सुमित बाजे बोलो बोल रहा है क्या हुआ मोरा सुमित बोलो बोल रहा है संजीत मोरा टेंटुलू गेड्डा बोल रहा है अरे मेरा मैं क्या हो गया यार मेरा टेंटुलू गेड्डा नहीं रे मेरा टेंटुलू ठीक है टेंटुलू गेड्डा का मतलब तेरा को बोलता है टेंटुलू गेड्डा मेरा टेंटुलू तेरा नहीं है ना मेरा टेंटुलू सीधा है ना इसके बाद कमेंट करो बाय बाय बाजे शैली बोला देखो अभी बाय बाय बाजे शैली बोल गया बाजे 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 रुको मोरा सुमित विबोनांग बोल रहा है हे तेरी का साइली ने क्या बोल रहा है ना साइली का एलबी में आप लोग जाएगा ना तो साइली का बोलेगा ना बाय बाय साइली क्या बोलेगा हे तेरे का बोल रहा है साइली ने तेरे को मारेगा मैं बोलता है हे तेरे का ऐसा बोल रहा है ना साइली ने तो इतना अच्छा मतलब मैं इस जो वॉइस ना इतना अच्छा लगता है ना वो वॉइस को हे तेरे का ऐसा बोल रहा है ना इसको बुरा अच्छा लगता है मैं साइली का वॉइस को मैं बताऊंगा संजीत इंस्टाग्राम पे बबीता के साथ क्या हुआ हाँ मुझे समझ में आ गया मतलब बबीता को कोई मतलब ये कर दिया बोल रहा है थैंक यू सो मच कौन लाबोरा दिया रे लाबोरा दिया थैंक यू सो मच आने के लिए उसकी बात आप लोगों का लैंग्वेज मालूम नहीं मुझे साइली बाबूजी बोल रहा है रो रहा है ओके आऊंगा आंनी को तेरी एलबी में ओके ओके थैंक यू सो मच और कौन कौन है प्लीज कमेंट कर दो मेरा जान लो ओके संजीत ओके ओके संजीत को बताओ ओके संजीत को बताओ संजीत को पता है ओके संजीत को पता है ना क्या कहा है विदांग सुमित बोल रहा है ओके ओके और बताओ बबीता चला गया और मोरा मेरा नंबर बोल रहा है हाँ तेरा नंबर को कौन दिया था किस में पब्लिक किया कौन सा ऐप में पब्लिक किया यूट्यूब में पब्लिक किया है कि
फेसबुक में पब्लिक किया है कि इंस्टाग्राम में पब्लिक किया, कौन सा में पब्लिक किया आपका नंबर को, और कौन को दिया था आपका नंबर आप। और इसके बाद शैली और बबीता, बोलो आप लोग का खाना बनाने का टाइम नहीं हुआ कि नहीं हुआ, कितना बजे में आप लोग खाना बनाता है, और बोलो आप लोग का हस्बैंड लोग क्या क्या काम करता है, कौन सा जॉब करता है, कौन सा बिजनेस करता है, थोड़ा मुझे भी बताओ। और करुणा आजकल मेरा एलबी में नहीं आता है रे, करुणा मैं करुणा के एलबी में 2 मिनट के लिए भी मैं जाके लाइक करके आता था, लेकिन करुणा मेरा एलबी में आता नहीं है रे आजकल। और इसके बाद यूट्यूब में यार यूट्यूब में मतलब मैं देखा नहीं है ना, मुझे लिंक भेज दो, मैं देखता हूँ। लाखले कौन मोरा होगा रे वो बेटा, आप किस किस को नंबर देता है, याद करो थोड़ा, दिमाग दिमाग लगाओ, दिमाग लगाओ, दिमाग लगाने से मिल जाएगा कौन है ये मोरा। लेकिन नंबर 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 दोस्त लोग, कोई नंबर मिलने से क्या करेगा रे, नंबर लेके क्या करेगा, ये बात है एक बात तो। सात सात बंदा है रे प्लीज, 7 बंदा लोग है लेकिन फिर भी कमेंट नहीं कर रहा है। प्लीज दोस्तों, कौन कौन मेरा देख रहा है मेरा एलबी को लाइक कर दो प्लीज, और सब कर दो प्लीज जो नया है, और मुझे सपोर्ट कर दो दोस्त प्लीज, मेरे से बात करो तो मुझे पता बंदा मेरा एलबी देख रहा है, मेरा एलबी देख रहा है, मुझे सपोर्ट कर रहा है। तो इसलिए दोस्तों प्लीज़ मैं आप सबको एक रिक्वेस्ट करता हूँ, आप सभी मेरा एलबी में कौन कौन है, मुझे कृपया हेल्प करके मेरा कमेंट करो। मुझे बार बार कॉल कॉल आ रहा है, कौन आपको बार बार कॉल कर रहा है, इसको ब्लॉक कर दो। और ब्लॉक करने से नहीं मानता है तो इसको जाओ, मतलब किधर, मतलब पुलिस थाना में जाओ, कोई में जाओ, जाके बोलो वो नंबर मुझे बार बार कॉल डिस्टर्ब कर रहा है, बोल दो आराम से, कौन कर रहा है इसको अभी पता चल जाएगा। नहीं तो यार कौन सा सिम है, एयरटेल सिम है तो एयरटेल सिम, जियो सिम है तो जियो सिम, ऑफिस में जाओ, ऑफिस में जाने के बाद बोल दो वो नंबर मुझे बार बार कॉल कर रहा है, वो नंबर किसका है मुझे जानना है बोल के जाओ आराम से। एक मतलब 5 मिनट में पकड़ जाएगा कौन क्या है आपका नंबर, टेंशन लेना नहीं। थाम सा ब्रो, थाम सा ब्रो बोल रहा, थाम सा ब्रो। बाय बाय संजीव बोल रहा, ओके ओके ओके। थामो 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 ब्रो, ओके ओके। किसको किस किसको किसको बैक करो यार बोल रहा है, ओके। किसको किसको ब्लॉक करो करो यार, अरे किसको किसको ब्लॉक करो इसका मतलब मैं इसलिए तो बोल रहा है, मतलब ब्लॉक मतलब आप पुलिस स्टेशन में जाओ, पुलिस स्टेशन के बोल दो, तुरंत पकड़ जाएगा सभी लोग। तो एक बार इसको मिलने से ना एक कान के नीचे बजा दो इसको, तो पता चलेगा ये, कान के नीचे बजाएगा ना तो इसे पर्सन होगा कि मैं किधर है रे, ऊपर या नीचे, बोलेगा बाद में। वो साइली जान कॉल बोल रहा है 7 बजे खाना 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 बनाएगा, ओके 7 बजे में, ओके ओके जान बोल रहा है। साइली रो रहा है, रोना नहीं चाहिए। हेलो लोगो नावदारानो जोंना माबायाव फैबाय दासो, हेलो हेलो हेलो, लाइक खालामदो दे, लाइक खालामदो रैमालि, जोंना रैमालिया बबेनिबा होनदोंमोनलै बावलायलांबाय आङो। हेलो हेलो रैमालि मा खबर, लाइक खालामदो प्लिज रैमालि, लाइक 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 लाइक। रैमालिया आंनि खुरमासोमोन होनदों नामा? मोजां खबर नावदारा, अके रैमालि मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो।
जुलुआ जुलुरे ओंख्रि संगासिनो नों ओंख्रि संगासिनो ना संनो नागिरदों आलु बिलाहि बा मासि गोथावलै मासि गोथाव ओमफ्राय मानसियालाय हाबा जानो हाबा जायोब्रा है नायगौ नै हाबा जानायसै माथो मालाय हाबा जायो सानदोंमोन नुवाखैथ' आरो बोरो नुवानो माथो अबाव बोनो नुवाखैनोबा खोनानो नोंसोरो फिसा फिसासो बोनोबा नोंसोरो नुवाखैलै नुवाखै माथो खिन्थाहरलाय नुवाखै आं बहा दंखै नुवाखैलै बोरो गैया माथो ए माथो सावथालसोलाय सावथालसो माथो होनबा बै सेंग्रायालाय सोर बेलाय फोनबासो नुगोन ना होनदों फोनाखै होनबा ने होद तेरै माबोरै माथो हाबा जानाय गोजासोलै आंनि बेयाव हाबा जानाय गोजासो फैयो माथो वेलकाम टू लाइव chat remove to guideline your privacy and judges by our community guideline दोस्तों कम्युनिटी गाइडलाइन को फॉलो करो मतलब बे दालाय नोंनि बोराय नामा बेलाय सावथाल बायदिसो नुदों माथो कालानिसो नुदों आङो दे एथ' समायना समायना मानसिया काला निग्रो नुसुलायनालै मा जाखो रिम्बालि दे खोन्थाहरदो कभी अंदर को पीना छोड़ा जीना सीखा पूजा जब प्यार किया रे पूजा जब प्यार किया रे पूजा जब ला लाजाया नामा बे होद लाजायाथ' आरो नों जाबायथ' समायना बे जाबाय टुकालिया
कौन बनेगा डॉन? जॉन बनेगा डॉन। जुबिन आब्राम्स प्लीज कौन कौन है कमेंट कर दो, मैं भी एलबी बंद करने वाला हूँ। कौन कौन है प्लीज कमेंट कर दो गाइस लोग, मैं भी एलबी बंद करने वाला हूँ दोस्तों। एलबी बंद करने वाला हूँ। आरामखो आयु गावहाबो उरला खालामबाय खोमा गामि खाथिनि जोंनो। थोद आंनाय गैयालै रावबो नायसना। नोंबो लायासैब्रा। देलाय नोंना ना बुंलाय, नों आं होननाया नोंना ना बुंलाय। नोंबो बुरलिखा, आंहा गैया, आं इदिना दे गैया, रावबो नायसनाखै आंखौ दाबासो दे। नाम्बार हरदोब्रा रैमालि। नोंगौ थगायदों नों दा गड प्रमिसलै आंहा इदि गैया। नाम्बार हरदो। नाम्बार ओमफ्राय हमलोग Osok brother ne on thank you so much like that, thank you so much Osok brother like directly on thank you thank you thank you thank you thank you thank you. होनबा मा email आवसोलै फेसबुकफोराव नाम्बार हर सिंगेल बा नाम्बार हर। अशोक भैया थेंक इउ सो मच दै, थेंक इउ सो मच। सोर सोर दं कमेन्ट खालाम दे। कौन सिंगल है मुझे नंबर दे दो। नायबन र' खनसे मा मोजां मोजां सिख्लाफोर दं खोमालै। अबेनि होनदोंमोनलाय नोङो रैमालि उदालगुरि गफुरनि ना मानि होनदोंमोनलाय खोन्थाहरलाय। मा ओं होनखोब्रा, मा ओंल' जाखोब्रा, मा ओंल'।
गुफुरनि ए मा होनलायलायनाय नामालै माबा खाथि जायो होनलायलायनायमोन नामा नोङो दे नाम्बारफोराव हरदो फेसबुकफोराव फैदो ओइ रैमालिना दालै नै रैमालिना फैदो रेबेला रेबेल आं लाइन लानो नागिरबाय नोंसो बारजाब फैबाय होमबा रेबेल ब्रादार नै 20 लाइक दान खालामना होदोब्रा अननानै ब्लु होनदों हाय लोगो जा दे रेबेल ना दे रेबेल लोगो जा नै आं रैमालिनोबो ब्लु होनानो र' रैमालिया गैला आं सोंनायखौ जेबो रिप्लायासै सोर दंब्रा कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामाबा गैलालै आं एलबिनोसै कौन कौन है प्लीज कमेंट करो और नहीं तो मैं एलबी बंद करेगा रे दे रैमालि सना दं रैमालि सनाया ओंख्रि संदोनोलै रेबेल मा ओंख्रि संफैबा आउट अल खालामना अल खालामदो So thank you so much लोगोफोर thank you so much साब्रै दंमोन सोर दं मेरा एल्बम में अभी चार बंदा है कौन है मालूम नहीं है फिर भी थैंक यू सो मच सभी को और इसके बाद बाय बाय फिर मिलेगा थैंक यू सो मच जो मेरा एल्बम में आके मुझे इतना सपोर्ट किया है तो सभी को थैंक यू सो मच और मैं एक बार बोलना चाहता हूँ मेरा एल्बम में कौन है प्लीज़ कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में वो पर्सन मुझे सपोर्ट कर रहा है तो इसीलिए मैं जो भी पर्सन है प्लीज़ कमेंट कर दो मेरा एल्बम में कौन है तो मुझे पता चल जाएगा इसलिए तो दोस्तों प्लीज़ मैं सभी को एक रिक्वेस्ट करता हूँ मेरा कौन है प्लीज़ कमेंट करो मुझे मैं जान सकता है कि मेरा एल्बम में कौन है और आप लोग का हिसाब से मतलब आप लोग थोड़ा टाइम देगा तो मैं अभी थोड़ा टाइम रखेगा माइरं सुदोंमोन आं दानाव के माइरं सुदोंमोन अके माइरं सुदोंमोन मा सोर दं नोंसा न'खराव खोन्थाहरलाय रैमालि सिस्टार नोंसा न'खराव सोर दं खोन्थाहरदो दे सोर दं न'खराव खोन्थाहरदो न'खराव रैमालि सिस्टार न'खराव सोर दं खोन्थाहरदो दे फेसबुकफोराव फल' खालामदो बे भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकआव होनाय दङ फेसबुकनि लिंक होनाय दङ इंस्टाग्राम फेसबुक फल' खालामदो रैमालि की शादी मालूम नहीं रिमाली ऑलरेडी शादी हो गया रे बारिश गिर गया रे बारिश आएगा क्या मोबाइल चार्ज देना पड़ेगा रे बारिश आ गया रे बारिश आ गया मोबाइल चार्ज देना पड़ेगा नहीं तो बाद में होगा रे मेरा आज तो ओखा में नामा आज तो मैं इतना एलबी दिया इतना चार्ज दिया मैं आज मोबाइल वाह बोलना नहीं चाहिए इसके बाद हेलो थम्स अप मोस्ट वेलकम थम्स अप मोस्ट वेलकम इसके बाद हमला ओइ बाबा आं दादा बाबा आं दादा बाबा आं दादा साब्रै आरोना नाइस फेमिलि होमबा हाबा जायाखै होमबा ने उरलालायालाय सोरमोन गोसोम सोर बिलाय हा बे उरलाला गोसोम
सेंग्रा फसयब्रा जाला माला सेंग्रा गोसोलाबायनालै उनाव हाबा जाखानानै दुम्मा दुम बुजालाबायनानै ओमफ्राय गाबलाबायनो मिथिबाय एकदमबारे जाय नोंखौ फिलिंस जाय नोंनि फिलिंसखौ बुजियो बेफोरबायदि सेंग्राजोंसो मोजां मोनलायलाय मिथिबाय ना इसके बाद साइली बोल रहा है हम लोग का थम्स अप ने 21 लाख डन थैंक यू सो मच थम्स अप 21 लाख डन देने के लिए थैंक यू इसके बाद हम लोग का रिमाली ने साइली बोल के हंस रहा है और हम लोग का हैन ब्रदर आ गया मोस्ट वेलकम हैन ब्रदर लाइक डन देने के लिए थैंक यू सो मच राधे राधे राधा राधे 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 राधा राधे कृपा हो जाए हैन ब्रदर गुड इभिनिं ओमफ्राय मोस्ट वेलकाम हैन ब्रदर ओमफ्राय हैन ब्रदर बेसां एफा गोबाव माने माथो सिरि थारमोन हैन ब्रदर ना डिउटियाव बेस्थ' जाना दंमोन नोङो ब्रादार एसे खोन्थाहरदो दंबावबा हरदोलै 1 पइन्ट माबा मासफ्राथ' 1100 जाथाराखै माथो दाबो खमायलांबाय थायो माथो बारायलांलाय खमायलांलाय सानसेयाव 10 थाखा खमायो 1100 कमप्लिट खालामना होदो आइडिफोर दङब्ला बेनिफ्राय कन है प्लिज ओमफ्राय जोंना रैमालि थैंक यू सो मच लोगोफोर गासैखौबो सापर्ट होफैनायनि थाखाय राधे राधे सभी के साथ सभी की विकास और राधा रानी का कृपा हो जाए सभी के साथ बात कौन है प्लीज कमेंट कर दो मुझे जान मेरा एलबी में वो पर्सन है हाइन ब्रादार थांबाय नामा नोङो ब्रादार हाइन ब्रादारा बिराद बेस्थ' ना डिउटियाव ब्रादार राधे ओके राधे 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 साबा जाफिनलायबाय माथो आं मुदसो नामा दादा हा आं मुदसो नामा अके ब्रादार मुदसो ना अके बेनिफ्राय रैमालि रिटार्नदु सनादो रैमालि आं माबा ओंखाम संदोंनोलै रेबेल ब्रादार आं ओंखाम संदोंनो ओमफ्राय हेल' उनाव दोननानै हेल' हाइन ब्रादार हेल' हाइन ब्रादार खामानियाव बिराद बेस्थ' नामा डिउटियाव ब्रादार दा साननैसो नुथाराखै माथो नोंखौ सिरि जाना दं माथो ओमफ्राय हाइन ब्रादार नों दानि भिडिअ मोनसे आगारदों नामा माथो भिडिअ फैनाय बायदि नटिफिकेसन फैदों माथो आंनाव अके राधे राधे अके राधे राधे अके रेबेल लोगो जागोन आं दाना नै अके स्रायनो दै बोहैनाय बायदि कमेन्ट खालामदो दे गासिबो थेंक इउ सो माच ओंख्रि संबाय थादो दे रैमालि ओंख्रि संबाय थाबानो जाबाय दे होमबालाय गासिबो दे बाय बाय ना लोगोफोर ना मा बुङो रैमालि खेनसे मेसेज खालामलाय देलाय रैमालि खेनसे रिप्लाय हरलाय रैमालि रेबेल ब्रादार हाइन ब्रादार थेंक इउ सो माच रेबेल हायेन ब्रादार ओं दे बायनादों रेबेल हायेन बेनिफ्राय रैमालि आं साब्रै थेंक इउ सो माच साबा थेंक इउ सो माच गासैखौबो आं दाहाय मा होनो मोनायाव होगोन मोनायाव आंना एलबि दङ मोनानि माबा दं आरो ना 10थायाव 10:30 एलबि होगोन आरो ना आङो दा मोनायाव नाइट होगोन नाइट एलबि होगोन सोर फैनो गोसो फैबानो जाबाय
हिस बा सन्जित ब्र नाम इस बा सन्जित ब्र होनदों हाब रेबेल मेगन साबाय नामालै माबा रैमालिनि नाम लाबाय थानायखाय मेगन सादों नामा रेबेल रैमालिनि नाम लाबाय थानायखाय इस बा लायलायथारो माथो ओमफ्राय गुड नाइट नाम होनदों अके अके रैमालि गुड नाइट ओमफ्राय जोबनायावसो मोनफैबाय होनदों आरोना ओं जोबनायावसो मोनफैबायथ' आरो माबा नोंहा देलायनायाव लेट जाबाय आरोना आब' देलायनायाव लेट जाबाय नोंहा जोबनायावसो मोनफैबाय लाइक खालामनाल' होदो दे ओमफ्राय मा खबर बिदां होनदोंना मा खबरनो बिदां आइदै दे बिदाङाबो लाइक खालामना होदो स्रानो रैमालि आगै दाना रैमालि आगैया गैला ओंखाम ओंख्रि संबायनो मालाय नै हायेन ब्रादारा हार्ट हरदेरदोंमोन दे दस्थ' गासैखौबो थेंक इउ स' माच दै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आं एलबि दोननोसै आरोना एलबियाबो गोबाव जाबाय निउ काउन मा होनो कन्टेक्ट निउ कन्टेक्ट होनना बुंदों आरोना आंनि ब्रादारा औ आदा हायेन होनना बुंदों बा नै रैमालिया दाबो दं आरोना बेनिफ्राय दंथ'यो आंना नेटआनो प्रब्लेम होनना बुंदों आरोना अके नेटआनो प्रब्लेमलै माबोरै नेट प्रब्लेम जाबाय थाखो माबोरै नेट प्रब्लेम जाखो दे बिदाङाब' लाइक खालामना होदो लाइक दान थेंक इउ स' माच लाइक खालामनो थाखाय थेंक इउ स' माच आंनि बुंनायखौ खोनादोंना खोनायाखै लाब बोराय होला जोब्बाय नामालै बिदाङाब'आलाय सुपार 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 लाभ उरायबाय दारा अके सुपार दुपार लाभ उरायनायनि थाखाय थेंक इउ स' माच सोर सोर आंबो लाभ उरायनानै र' आंबो लाभ उरायनो हायो माथो नै आंबो लाभ उरायना लाबाय 100खौ उरायबावोसो आं नै अके दोननोसै दे होमबा आङो आब' जोंना हायेन ब्रादार रैमालि सिस्टार बिदां आब' ओमफ्राय रनजित ब्रादार कौन है सभी को थैंक यू सो मच थेंक्स लट लाभ साब उरायजोबनायनि थाखाय थेंक्स लट लोगोफोर थेंक्स लट सुरभि ज्वाइनिंग मी प्लीज बोला सुरभि मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ नाइट में 10 बजे में मैं 10:30 बजे में सुरभि में नाइट में एलबी आएगा तो मेरा एलबी में आ जाओ नया नया फ्रेंड लोग मिलेगा आपको नया फ्रेंड लोग मिलेगा नया सुरभि थैंक यू सो मच सुरभि एलबी आने के लिए नया फ्रेंड चाहिए तो नाइट में आ जाओ नया फ्रेंड आ जाएगा मिल जाएगा इसके बाद अविनाश भी आ गया हेलो अविनाश हेलो अविनाश मोस्ट वेलकाम 24 लाइक एंड थैंक यू सो मच अविनाश लाइक होनायनि थाखाय थैंक यू सो मच ओमफ्राय अविनाश थैंक यू सो मच थैंक यू on thank you busy रे बाबा ने ओके अविनाश ओके बिजी ओके इसके बाद बाय बाय ऑल फ्रेंड्स सर भी ओके नो थैंक यू रोजा थाबायगौ थैंक्स लट अनदोन बाय अफखा दारना ओके थैंक्स लट थैंक यू सो मच गासैखौबो थैंक यू एवरीवन बाय दोस्त Thank you so much everyone friend फिर मिलेगा लोगोफोर फिर मिलेगा आंबोसो मालायफोरनि एलबेयाव गिदिंनो र' दोननोसै नांदोंना दोननोसै नोंनाव बाय ओं अबिनाश दोननोसै दा मोनायाव एलबि होफिनगोन आं माबा दसेसो दोननोसै अबिनाश नों एलबि होआखै नामा अबिनाश नोंनि एलबियाव थांनोसैथ' एलबि होदोंबा आंबो सोरबा एलबियाव गिदिंनो र' दोननोसै
ओइ जोंना आं एलबि दोननां जानांदों नै जोंना इस्लारिया मोनफैबाय आरो ना आयौ सनजित आगै दासो नांदों आरोना दासो माने एलबियानो दासिमबो सोलिगासिनो दहायनिफ्राय 25 लाख दान होनबाय थेंक इउ स' माच 25 लाख दान खालामफैनो थाखाय आं एलबिखौ दोननां दे आब' लाब साब उराय होजोबलाय खनसे ओमफ्राय आं दोननोसै राइट टाइम जाजोब्बाय लेट टाइम जाजोब्बाय हाय गार्डे नांदों आरोना नै जोंना बिदाबो दङ दे आंहाय लाब साब उराय होजोबदो दे ओमफ्राय दोननोसै बिदाय लालायदो दा मोनायाव लोगो मोनफिनगोन दा मोनायाव आंनि एलबि दै माबा इस्लारिया आब' बिदां आब' दा मोनायाव आं एलबि होगोन मिथियाबा फैबानो जाबाय दे नाम्बार साम्बारबो गैया जाबाय होनना बुंदों आरो बाय बाय अके लाब साब उराय होजोबदो दे आंबो उराय होजोब्बाय नै लाब लाब Oh no, no, thank you, thank you, thank you, thank you.